सेवली महिलारिनाव बोरै थांनो बुंदों रायजो राजाफोरा बेनो शिबनि हिन्जाव शिबानो रायजो राजाफोरखौ लोगो हमनायनि एपइन्टमेन्ट होखाया गेटखौनो खेवनानै होआ सेवली महिलारिनाव बोरै थांनो होनदों रायजो राजाफ्रा बेनो शिबनि हिन्जाव शिबानो एपइन्टमेन्ट होखाया रायजो राजाखौ लोगो हमा गेटखौनो खेवना होआ आरो बे न'आवनो सासे एमएलए थाबावब्ला माब्रै जानो हागौ बेखौ रायजो राजाफोरा गिखांदों बेखायनो रायजो राजाफोरा बिथांमोननो रावबो भट होनाय नङा आरो बे न'आवनो जुदि सासे एमएलए थाबावबा माब्रै जानो हागौ बिथांमोना ओंखायनो गिदों ओंखायनो दिनै बिथांमोना भट होनो रावबो राजि नङा रायजो राजाफ्रा बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया दिनै बियाबनि सिङाव थानाय फारियै झारबारि कालिफुख्रि काउनिया भाषा बाथिपारा आरो क'क्राझार सहरनि डिएन हिमथिंखा गेलेग्रा फोथाराव खुंजायो इउपिपिएल दलनि बिसायख'थि फोसावदिं मेल फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबखौ फिन आवथायाव लाबोनांगौनि नोजोरजों मैखोमै लरेन्स इस्लारिनि फोसावदिं मेल फोसावदिं मेलाव बाहागो लानानै सालाकाथि ओनसोलखौ थांखिनानै माखासे बेरफ्रुसार बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिबावो बिजाथि लरेन्स इस्लारिया सालाकाथिनि फरायसालियाव आङो बिल्डिं ग्रेन्ड होदों सालाकाथियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि हस्टेल लुगासिनो दङ कालिफुख्रियाव गंनै हस्टेल लुगासिनो दङ बे ओनसोलनि सतरापारानि लामाखौ आं मावफुंबाय कालिफुख्रिनिफ्राय सालाकाथि थांनाय लामाखौ सेंसन होनाय जाबाय टेन्डारबो जाबाय फुकागावनि लामाखौ फोसाबनो होनाय जाबाय टेन्डारबो जाखांबाय बालाजान थिनालि कालिफुख्रि जानानै बासुगाव थांनाय लामाखौ आसाम मालायाव होनाय जादोंमोन बासुगाव दालां जासिगौमोन नाथाय बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो होखानाय बे टेन्डारखौ केन्सेल खालामबाय दिनै बिपिएफआ अरुणोदय दानदों अरुणोदय दाननायनि थाखाय रायजो राजाफोरा खुद्रिसारदों बेखायनो जों बे बाराव बांसिन भट मोननानै देरहासार जागोन बुंदों 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया फैनानै नुफैबाय बावहाय दिनै बे ओनसोलावनि मिथिङाव कच राजबंशी रायजो राजाफोर मुस्लिम रायजो राजाफोर आदिबासि रायजो राजाफ्रा दिनै बे मेलाव लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना जगदान खालामदों नोंथांमोना नुदों जे खुनु गिनाय मोखाङाव सोमखे गोसोम बेबायदि गैया बिसोरो मिथिगौ जे बावहाय इउपिपिएलनि बिजाथिया जे देरहागोन बे ओनसोला सिगां सिदलिमोन आङो खुब खम सम खामानि मावनो खाबु मोनदों जेब्ला आसामनि सरकारा बुंदों जे गोदान समस्थियाव खामानि मावनो हासिगोन होननानै लोगो लोगोनो आङो सालाकाथिनि स्कुलखौ आङो बिल्डिं ग्रेन्ड होदों सालाकाथियाव दा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि हस्टेल लुगासिनो दङ कालिफुख्रियाव हस्टेल गंनै लुगासिनो दङ बे ओनसोलनि सुतारपारानि लामाखौ आं खालामना होदों कालिफुख्रि आरो सालाकाथि थांनाय जे लामा फाहामथायनि थाखाय सेंसन होनाय जाबाय टेन्डारबो जाबाय फुकागावनि लामाखौ फोसाबनो थाखाय होनाय जाबाय टेन्डारबो जाखांबाय दा इलेक्सन जोबनाय लोगो लोगो मावगोन मानोना बे कड अफ कन्डाक्टआव मावनो मोना बालाजान थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय जे लामा बे लामाखौ आं आसाम माला होदोंमोन बासुगाव माने ब्रिज जासिगौमोन नाथाय बिपिएफआ सरकार दानाय लोगो लोगो 8 तारिख नभेम्बराव होखानाय जे फोसावखानाय जि टेन्डार बे टेन्डारखौ केन्सेल खालामनानै चिपकाइ महामाया लामायाव बिथांमोना लांबाय ओंखायनो कालिफुख्रिनि रायजो राजाफ्रा पार्टि बासि जाजासे बिथांमोना कालिफुख्रियाव धरना होदोंमोन खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदों चिफ मिनिस्टारखौ खावलायदों जरायगावनि मिटिङाव फैबा चिफ मिनिस्टारा लरेन्स इस्लारि एमएलएआ होनाय बायदि जे लामा बालाजान थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय लामा बेखौ सेंसन होनाय जाबाय होननानै बिथाङा फोसावदोंमोन बिसमुरि टु सरलपारा थांनायखौ फोसावदोंमोन दा बिसमुरि सरलपारा लामाया मावगासिनो दङ नैबेबो मावजागौमोन नाथाय बिपिएफआ बे ओनसोलाव कच राजबंशीनि भट मोनाखै होननानै बिथांमोना बेखौ दानदों दा ओंखायनो खुद्रिसारदों दिनै अरुणोदय दानदों अरुणोदय दाननायनि थाखाय रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों आरो बिदिजों दिनै बे ओनसोलाव जों बांसिन भट मोनगोन आगोल सिदलिमोन ना दा क'क्राझार जाबाय गोदो सिदलि समाव बिथांमोना मालाबा काजलगाव मालाबा धालिगाव मालाबा बेंटल मालाबा थुक्राझार गोजान गोजान जायगायाव एमएलएखौ लोगो हमहैनांगौमोन दिनै खाथियावनो बिथांमोना सासे एमएलए मोनसिगोनखाय आरोबाव बांसिन बिस्रा गोसो गुदुं जादों